Hello friends, bye Bodo Job Info YouTube channel फिन Constable बे समाव गोदान साख्रिनि आपडेट सफैदों बेनो जाबाय MTS साख्रि Gr.4 आव एन्ड बेनिफ्राय Gr.3 साख्रि ओंखारदों आरो बेयाव आपडेट मोननो हागोन माखासे डिटेल्सखौबो बेनिफ्राय गोदान आपडेट बाव RPF SD Constable SI नि सायाव डेट ओंखारबाय अफिशियेल हिसाबै जों बेखौ नायगोन दा क्लास 8 पास निफ्राय 10 पास HS पास डिग्री पास नोंथांमोना एलिजिबल जागोन दा बेयाव एप्लाइ खालामबा नोंथांमोनाहाय डिटेल्सखौ नायग्रोदो आरो जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन लोगोसे सरकारि आसनि स्किमनि सायावबो आपडेट मोनबाय थानो हागोन दा जोङो फार्स्टआव नायगोन अफिशियेल आपडेट बेनो जाबाय RPF नोंथांमोना गोबां नेगासिनो दं गोबां बोसोरनिफ्रायनो नेगासिनो दङ RPF एप्लाइ खालामनो दा फाइनालि RRBनि अफिशियेल साइटआव मोनसे अफिशियेल नटिस बेयाव फैदों जों बेखौ क्लिक खालामगोन दा बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायग्रोजोब अब्लानो बुजिगोन दा बेयाव टेक्निशियाननि जागासिनो दङ बेनिफ्राय RPFनि सायावबो डेट फैबाय दा जोङो बेखायनो अफिशियेल नटिफिकेशन बेयाव आङो डाउनलड खालामबाय नोंथांमोना नायदो डिटेल्सआ जे हिन्जावफोर हौवाफोर गासैबो बे पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन 10 पास जानाय लोगो लोगो बेनो जाबाय कनस्टेबलआव नाथाय SI आव डिग्री पास खालामनांगोन दा बेनि अनलाइन डेटआ जागायसिगोन आरो डेट ओंखारखाबाय अफिशियेल हिसाबै बेनो जाबाय 15 एप्रिलाव नोंथांमोना खालामनांगोन अनलाइन हिसाबै दा बेखायनो नोंथांमोना जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन बड' जब इनफोआव स' बेनिफ्राय पस्ट होनोबा भेकेन्सिया अल इन्डिया जागोन 4000 नि बारा दङ नोंथांमोना मोननो हागोन आरो बे जाबाय नोंथांमोना 4400 नि बारा दङ SI बेनिफ्राय कनस्टेबलआव दा SI होनोबा नोंथांमोना डिग्री पास एन्ड कनस्टेबलआव नोंथांमोना मिनिमाम 10 पास डिग्री पास HS पास गासैबो नोंथांमोना खालामनो हागोन आरो देन बेयाव जों दोनथ'बाय दानिया जों नायनोसै गोदान साख्रि आसामनि Gr.3 बेनिफ्राय Gr.4 आव मा फैदों जों बेखौ दानिया नायनोसै स' दानिया फैबाय Gr.3 आरो Gr.4 नोंथांमोननि टि गार्डेन सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों अफिशियेल नटिसआ बेयाव मडेल स्कुलनिफ्राय फैदों नोंथांमोना मोननो हादों दा बेनि पासनि पस्टआ जाबाय जुनियर एसिस्टेन्ट Gr.3 आव 13 भेकेन्सि दङ दा 14,000 निफ्राय जागायनानै 70,000 पर मान्थ प्लास ग्रेड पे 5,600 एनि डिग्री पास नोंथांमोना बेयाव ग्रेजुएसन जानाय लोगो लोगो हागोन प्लास मा नांगोन एक्सट्रा डिप्ल'मा 6 मान्थ्स कम्पिउटाराव नोंथांमोना नांथारगोन अब्लासो बे जे पस्टआव नोंथांमोना Gr.3 आव खालामनो हागोन जुदि बेयाव हायाबा नोंथांमोना MTS होननाय दङ Gr.4 आवहाय नोंथांमोना 13 भेकेन्सि मोनदों स' बेयावबो सेलारिया 12,000 निफ्राय जागायनानै 52,000 पर मान्थ दङ आरो लोगोसे ग्रेड पे जाबाय 3,900 स' मिनिमाम क्लास 8 पास मैक्सिमाम लिरनाय गैया मिनिमाम नोंथांमोना क्लास 8 पास जाबानो बे पस्टआव हागोन 10 पास HS पास डिग्री पास नोंथांमोना खालामबानो जाबाय एन्ड एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड थाथारनांगोन बैसो 18 निफ्राय 40 इयार्ससिम जेनेरेलाव बाट जोंनि ST आव 45 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन स' बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ बोरै एप्लाइ खालामगोन होनोब्ला नोंथांमोना अफलाइनसो खालामनांगौ आरो मोननै अपसन दङ बेखौ मोजां नोजोर हो बेयाव नोंथांमोना बाय पस्ट मोनसे मोनदों बेनो जाबाय स्पिड पस्ट खालामबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय बाय हेन्डबो दङ डाइरेक्ट साबमिटबो खालामनो हागोन लास्ट डेटआ जोंहा 25 एप्रिलसिम दङ गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ टेस्ट होबानो जाबाय बेनिफ्राय बाय पस्ट दङ बेनिफ्राय बाय हेन्ड दङ डाइरेक्ट थांनानै DC अफिसाव नोंथांमोना साबमिट खालामनांगोन सनितपुरावहाय स' लोगोसे नोंथांमोना खामावहाय एनभिलप गांसे सोना हरबा सिङावहाय देन जाहाथे नोंथांमोना फैयो एन्ड पस्टेल थाइबानि स्टाम्प नोंथांमोना लागायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना कल बेक फैयो देन बेनिफ्राय नोंथांमोननि क्वालिफिकेशननि गासैबो डिटेल्सखौहाय नोंथांमोना हरदो गांनै फट'कपिस एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नोंथांमोना जाहाथे हरो दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ एन्ड बेनिफ्राय एड्रेसा नोंथांमोना जि होनाय दङ DC अफिसाव हरनांगोन दा बेनि फिन नाम्बारा गैया बाट नोंथांमोना स्क्रिनाव नाय आं नोंथांमोनजों होदों देन बेनिफ्राय एग्जाम जागोन स' फार्स्टआव Gr.3 आव नोंथांमोना 150 मार्क्सनि एग्जामाव इंलिश दङ 50 मार्क्सनि GK दङ 50 नि बेनिफ्राय नोंथांमोननि मेथ्सआव 50 दङ देन फैबाय नोंथांमोना बेयाव माने ST फ्रा 40% मार्क्स मोननाय जाथारनांगोन अके 150 नि गेजेराव 40%आ मार्क्स मोननांगोन अके मार्क्स अफ 10 देन नोंथांमोननि पार्ट 2 जाबाय स्किल टेस्ट दङ 50 मार्क्सनि अके बेखौबो नोंथांमोना 1:4 लांनायखौ नुनो मोनगोन देन फैबाय दानिया नोंथांमोननि बेयाव 20 मार्क्स मोनथारनांगोन प्रेक्टिकल टेस्टआव 50 नि गेजेराव स' Gr.4 आव 50 मार्क्सनि एग्जाम एसामिस लेंगुवेज 30 बेनिफ्राय GK 20 दङ स' बेखौ नोंथांमोना नायदो स' बेनिफ्राय एग्जाम एडमिट बे अफिशियेल साइटआव मोनगोन नोंथांमोना डिटेल्सखौहाय स' बेखायनो भिजिट खालामबाय था होनना बुंदों दा बेनिफ्राय जेब्ला फैयो नोंथांमोना मेल थांगोन बा कल थांगोन बा नोंथांमोना मेसेज थांगोन बा नटिसखौ नोंथांमोना बे साइटनिफ्राय मोननो हागोन स' बेनोसैमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट